आबै खेबसे मेगना नाय आबै आबै खेबसे मेगना नायलाय आबै आबौ सना नों मानो गाबदों नोंनि मोखाङाव दुखुनि साया समाया आबैनो हामग्रोदोल' अब्ला नों हाजासे मिनिगोन नों हामग्रोथारदोल' आबौ सना आंनाव बेमार जाबासो आं हामगौमोन आंनाव बेमार जायाखै नङाना आंनि बैसोआनो थिनखाबाय बिब्दि दा बुङाबै बेफोरखौ आं जेबो मिथिया नों गाबोबा आंबो गाबनो ओंखारो फाग्ला नै फिसौ खोनासं नैबे आसान जरासेखौ आं आंनि आबै सनानि थाखाय दोनदोंमोन इसोरनि अननायाव नों बेखौ माब्लाबा आंनि आबै सनाखौ लोगो मोनोब्ला अब्ला नों बेखौ होनो दाबाव जागोन आबै आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन माथो आबै सना दं आंखौ निमाहा होदो आबै आंखौ निमाहा होदो आं आंनि खोथाखौ लाखिनो हायाखिसै नाङा फाङा जोंनि न'खरनि थाखायनो नोंसिनि न'खरासो खैफोदाव गोग्लैनांबाय नङा नङा बेहाय जेबो नोंसिनि दाय गैया नों जेबो दा सानाखै आंहानो बैसो जाखाबाय नों फाग्ला जाबाय नामा बिदि गाबलाबायनो दिनै आंनि जोबथा समाव फिसौ राजगिरखौबो खाथियाव मोनोमोनब्ला आं बेसेबांबा गोजोनगौमोन आबौ अरुन नों खाथियाव दं ना औ आबै नोंनि खाथियाव दं बाबा राकेशालाय नोंनि खाथियाव दं आइ नोंनि खाथियाव दङ आं गोजोनबाय आबै आंनि सेराव नै आंनि फिसौ आंनि फिसाला आबै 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 ओइ आबै